हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों आरोबाव गोदानै फैनो गोनां मोनसे बड' मिउजिक भिडिअ आरोना। बे मिउजिक भिडिअआव जोङो मुंदांखा फावखुंग्रि बिथां प्रियंका लाहारीनि गिबि खेब फाव खालामनाय नुनो मोनगोन। बिथां प्रियंका लाहारीया बे बाराव आरबि फिल्म प्रडाक्शनाव गिबि खेब मिउजिक भिडिअआव फाव खालामगोन आरोना। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनगोन होननानै बिथांमोना फोरमायहरदों। नेक्स्टआव दं लोगोफोर, कार्बि आंलंनिफ्राय मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बिथां बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि मिथिंगा एबा मिथि नार्जारी। बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौबो थाबैनो नुनो मोनगोन। मिथि नार्जारी बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों बुंहरदों आरो इन्स्टाग्राम पस्टनि गेजेरजोंबो फोरमायहरदों। नेक्स्टआव दं लोगोफोर, MC दैमारि बिथाङा 15 आगस्टआव मोनसे बेसेबां गादब जाबावनो जों मुंनि बड' मिउजिक भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बे मिउजिक भिडिअखौनो गोबांथारानो फुल रि-आपल'ड खालामनायनि थाखाय बिथाङा रि-आपल'ड खालामग्राफोरखौ कपिराइट स्ट्राइक हरबाय होननानै दिनै भिडिअनि गेजेरजों बुंथि हरबाय। जायफोरनिखि बिथांनि फुल भिडिअखौ रि-आपल'ड खालामदोंमोन बिथांमोननि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक थांबाय जानांगौ। मानोना गुबुननि भिडिअखौ बेफोरबायदि फुल रि-आपल'ड खालामबाथाय कपिराइट स्ट्राइक मोनखायो। मानोना बिथांमोनहा जोबोद खस्थ'जों दिहुननाय जायो। बेखौ जुदि सोरबाया खावनानै सिरिहाय रि-आपल'ड खालामोब्ला कपिराइट स्ट्राइक होनो गोनां जायो। बेनिखायनो गुबुननि भिडिअफोरखौ रि-आपल'ड खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। सफा सनै क्लिपफोर आपल'ड खालामनो हायो, रिभिउ खालामनो हायो, लोगोसे रिएक्सन खालामनो हायो। बेनि अनगा फुल रि-आपल'ड खालामबाथाय गाज्रि जायो आरोना। बेनिखायनो कपिराइट स्ट्राइक हरनो गोनां जायो, गावनि चेनेलखौ बरबाद खालामना लानाय जायो आरोना। बेनिखायनो गुबुननि भिडिअफोरखौ फुल रि-आपल'ड खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों।